दायो आंहा गारि मथर थाखा फैसा जेबो गैया जानो हागौ नाथाय आं सानसे समाव गारिबो लागोन आरो फैसाबो खामायगोन नाथाय नों आंनि जानांगोन नों आंनि थाखाय एकेबारे पारफेक्ट बिउटिफुल समायना नङाबाबो जागोन नाथाय किन्तु मोनसे खोथा पार्मानेन्ट जानांगोन दिल से सुन पिया ये दिल की दास्तां जों जायखौ फसायोना जों जायखौ मोजां नुयो मोजां मोननो सानो गावनि जिउनि खालामना लानो सानो बेफोरना मालाय अलरेडि बुहुम थाखायो ओमफ्राय नैबे फाग्ला गोसोआ बेफोरबायदिखौसो मोननो हास्थायलाबायबाय थायो अजा बोराय खायदा बोराय बाहायनांसिगोन नङाबोला सिंगेलैनो थाबाय थासिगोन